Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। जोंहा गोदोरफोरनि बार्थडे मोन आरोना किन्तु बार्थडे बयानो केक हायासै गोदोर जाबाय नालाय एसे लाजिनायबो जाबाय। आं हाबाय नैथिं लादों आङो आपेल फलमुल बुट होरि लाबाय आरो फुजा होखांनाय बुस्थुफोरखौ। आं बेफोरखौ रेडि खालामनानै नैथिं केक हाबाय थाबाय बिनि लोगोफोरखौ फैनायफोरखौ होनो थाखाय। गोदोरफोरा केक हायासै नालाय उपाय गैयैयाव आंसो हानो गोनां जाबाय आरोना। नै केकआबो गथाय गुगालांदोंमोन नैथिं आरो आलासिफोरनो होनो थाखाय साहा फुदुंगासिनोमोन आरोना आङो। ओमफ्राय गाइस आलासिफोरनो साहा होरि होखांनानै आङो बिराद मेंबाय फ्रेश जाखांनानै दुगैसोखांनानै आङो गाव जानो होननानै नैजा आङो रेडि खालामना लाबाय आरोना बरियानो। आं नै जबाय बे टाइमाव ओमफ्राय आं दा नै जानोसै केकखौ ओरैबायदि गोथाव केकआ डेन्जार टेस्टिखा लोगोफोर। किसुमान फ्लेभारा बहुत अइली थायो आरोना किन्तु बे फ्लेभारा अइली नङा जि बरियाखा आरो बरिया मोदोमो। आं बिराद जाबाय केकखौ। नोंथांमोनखौबो लेंनाय जायासै नोंथांमोना गाज्रि मोननाङा। नैजा आङो जिखिनि बुस्थु लादोंमोन पापर होरि बहुत जाबाय आरोना आङो। लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि बे मिनि भ्लगखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदे लोगोफोर। बाय।